आसा जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय जोङो बे मिटिंखौ आयोजन खालामनाय जादों। जोंहा भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हिसाबै 2014 सननिफ्राय दिनै 2021 जाबाय। दा बेवहाय जोंहा 2014 सननिफ्रायनो दिनैसिम जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ रिसाबल खालामनाय जायाखै एबा अधिवेशन जों लानाय जायाखै। दा बे हिसाबैनो फैगौ 16 तारिख आरो 17 तारिख जोंहा साननैनि हाबाफारि लानानै बरदाङि ब्लक कमिटियाव चिरां जिल्ला बरदाङि ब्लक कमिटियाव जोङो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ सिफायनानै गोदानै अधिवेशन नि गेजेरजों जोङो डेलिगेटनि गेजेरजों जोङो गोदानै आफादगिरि नेहाथारि जोङो सायख'नानै लानानै जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलखौ जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव मैखोमै जोङो रांखावरि उदांस्रिनि दावहानि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ चिरां जिल्ला कमिटिखौ जोङो स्ट्रङै खामानि मावलांनो थाखाय बा आग बारायनो थाखाय जोङो दाफुंनानै लाफिननो थाखाय जोङो दिनैनि नैबे मिटिंनि गेजेरजों जोङो बै कमिटिखौ दाफुंनायाव माखासे बै अधिवेशनखौ सालायनो थाखाय माखासे जोङो कमिटि दाफुंनानै लानाय जादों। औ फैगोन जोंहा स्टेटनिफ्राय जोङो हांख्रायहरदों जोंहा इक'नमिक फ्रिडम मुभमेन्टनि जे आफादगिरि तुरुनि सार बसुमतारीखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे स्टेट मेम्बार रन्जय सार खौबो जोङो हांख्रायदों आरो जोङो स्टेट प्रेसिडेन्ट ललित पिकु सारखौबो जोङो सेस्था खालामगासिनो बिथांजों जोङो फिक्स खालामथ'नाय जायाखै।